खुलुमबाय अन्दायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर आरो जायफ्रा दिनै बे सावगारिखौ नायग्रा अनसायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननायखौ नोंथांमोन आङो जासिहरग्रोबाय। अन्दायग्राफोर दिनै आं नोंथांमोननि नैबे भिडिअनि गेजेरजों एबा बे सावगारिनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गोनांथार बोसोनखौ आं होनो लुबैदों एबा जायफ्रा मिथिया एबा बिथांमोना मिथिहोनो लुबैदों। मानोना अन्दायग्राफोर बे हादराव मानसिया जोनोम जायो आरो थैयो बे गासैबो इसोरनि आखायाव जेब्ला बे हादराव इसोरनि लेंहरनाय बायदि सम बायदि बेबायदिनो सानसे बयबो जों बे बुहुमनिफ्राय रुंसारि जागोन। गुबुन गुबुन रोखोमै सोरबा रुंसारि जायो, सोरबा लोमजानायजों, सोरबा एक्सिडेन्ट जानायजों, सोरबा बेदिनो बुथार जानायजों आरो खायसे गावखौनो फोजोबना लानायजों बे हादराव बुहुमाव मानसिफ्रा बेबायदिनो सोरबा गावथार जाबाय, सोरबा मुंख्लं जाबाय। गुबुन गुबुन रोखोमै बे संसाराव मानसिनि जिउ जारिमिनाव हाबनानै दङ। दिनै बेनिखायनो अन्दायग्राफोर नाथाय जोंनि गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबायफोर जाय जोंनि खृष्टानफ्रा थैनाय थांनाय सोरबा रुंसारि जानाय बिसोरनि मोदोमखौ जोङो माबायदि जोङो आदर खालामनायजों फबनाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय बे बोसोनखौ आरो बे सावगारिखौ लाबोदों। आरो बिनि सोमोन्दै नोंथांमोना जेरै मानगोनां जेरै आगोलनि एक्स MP जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी सारा मोजाङैनो बिथाङा बे फबनायनि सोमोन्दै मोजाङै बिजिरना होदों। जाय सानसे समाव जोंनि मानगोनां उपेन ब्रह्म सारनि बिथांनि रुंसारि जानायनि सिगां बिथांजों बै लोमजानाय समाव जाय अन्दायग्रा सानसुमा खुंगुर बसुमतारी सारा बे फबनायनि सोमोन्दै बिथांजों सावरायनायाव बे जों दिनै बिथांनि बै माखासे सुबुरुनथाइ होनाय माखासे बोसोनथि होनाय ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोबांथार जायगायाव गोसारनायखौ नुनो मोन्दों। आरो बिथांनि मोजांथार बोसोनथिफोरनि गेजेरजोंनो आंबो दिनै लोब्बा लाखिनानै नैबे जोंनि खृष्टानफोर आरो जोंनि माखासे फोथायारिफ्रा मानि थाखाय फबनाय जायो जानो हागौ गुबुन गुबुन रोखोमनि धोरोमिया एबा धोरोमनि सुबुंफ्राबो बेबायदिनो थैना थानायफोरखौ फबनाय जायो। जेरै मुसलमानफ्रा फबो आरो गुबुन हादरावबो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरबाबो बेबायदिनो बिसोर फबनाय हुदाफोरखौ लायो। दिनै जों खृष्टानफोर बिदा फंबायफ्रा मानो फबो बिनि सोमोन्दैबो आंबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे मोनसे बोसोनखौ लानानै जेरै बे आयदाखौ लानानै आं होनो थाखाय आखायाव लाबाय। अन्दायग्राफोर खृष्टानफोरनि थैनायनि उनाव गोथैखौ फबनायनि गुबै ओंथियानो जादों बिसोरनि फोथायनाय एबा खृष्टानफोरनि फोथायनाय गेदेर बाथ्राजों सानसे जोबनाय सानाव एबा जिसुनि नैथि फैनाय समाव बे सिखांफिननायनि गेदेर बाथ्राखौ लानानै गोदोनिफ्रायनो बै समनिफ्रायनो आजौ आजैनिफ्रायनो बे फबनाय हुदाखौ खालामबोनाय जादों। गोथै मोदोमखौ फबनानै जादों मान आरो आदरजों थैनायनिफ्राय सिखांफिननायनि नेरसोनखौ फोथायनायजों मोनसे गेदेर मोन्दांथिखौ मोननो थाखाय दिनै फबनाय जायो। अन्दायग्राफोर जोंनि खृष्टान फोथायारिफ्रा बेबायदिनो सोरबा थैना थांनायफोरखौ जों बेबायदिनो आनिथानि सैमा एबा जिब जुनारफोरनो आद्रि खालामाजासेनो बिसोरनि मोदोमखौ जेरै आदर खालामनायजों मान होनायजों मोनसे जायगायाव एबा मांखरसालियाव लांनानै बेखौ मोजाङै एबा गावनि न' खाथिफ्राव एबा बारि खनाफ्राव मोजाङै आदर खालामनानै फबनाय बे हुदाफ्रा गोदोनि समनिफ्रायनो जोंनि गासै फोथायारिफोरनि गेजेराव बे दंबोखायो। अन्दायग्राफोर मानोना बे गोथै बारि एबा मांखरसालिया मोनसे मोदोमनि थाथ'नाय जिरायसालि। बे जिरायसालिनि ओंथिया जादों सानसे सिखांफिननाय बै समसिमखौ नेनानै बे मांखरसालिखौ बे फबनाय जायो। आरो बे मांखरसालियाव फबनायनि गुबै ओंथियानो जादों बे सानसे समाव इसोरनि गेदेर अननायजों बे सानसे गोथां आरो गेदेरखौ बिसार खालामनो फैनाय बै समाव बिसोरबो सिखांफिनगोन बेखौनो लानानै जोंनि खृष्टान फोथायारिफ्रा बेखौ फबनाय जायो। गासै जों सुबुं फोथायारिफ्रा बिसोरनि फबजानाय जायगायाव मानि थाखाय जों गोसोखांनो थाखाय बिसोरनि थाखाय जों आर'ज खालामनो थाखाय बिसोरनि थाखाय जे जायगायाव नामफोर लिरजानाय खाम्फाफोर लिरनाय बिसोरनि नामफोरखौ नायनो आरो बेखौ मिन्थिनो हानाय बायदि मोनसे सिनायथिनि थाखाय फबनाय जायो। जे जायगायाव खाम्फाफोर बिनि नामा रोखा रोखा थायो सोरनि मुं आरो बिनि थाखाय दान्दिसे जों इसोरनि आर'ज गाबनो हायो। बेनिखायनो गोसोखांनाय बिनाय नायबिजिरनाय आरो सिनायथिनि थाखाय बे फबनाय हुदाखौ जोङो बै समनिफ्राय आजौ आजैनिफ्राय जोङो बेखौ खालामबोनायखौ जों फोथायनायखौ नुनो मोन्दों। दानि अन्दायग्राफोर फैदो आरो गोथार बाइबेलाव जोंनो मा फोरमायबोदों जों बेखौ एसे संदाननांबावनि। आं बेनि खाथियाव मोनसे थांखि आं दोनदोंमोन आरो
देनांफोर नों थैबायबायबा खिन्थु नोंखौ आं फबगोनलै होनदों बे रागा जोंबाय हाय आंखौ फबब्ला आं बोरै हां मोननांगौ जाखो हा नोंहा जोबथा हां बोस्राबाय नोङो थैलांनाय मानसिया बोरै हां बोनो हाबावबाय ओमफ्राय मा बेनिफिट दं मानसि गोथैखौ फबब्ला बियो आंनाव सोंबाय आं अब्ला बुंबाय मानसि गोथैखौ जुदि फबोब्ला एन्थ्रपलजिकेल बेनिफिट दं होनदों आर्किअलजिकेल बेनिफिट दं हिस्ट्रिकेल बेनिफिट दं पलिटिकेल बेनिफिट दं ससिय' इक'नमिक बेनिफिट दं कालचारेल बेनिफिट दं बुंबाय आं मानो जे आं बुजिनाय मथे बर'फोरनि फिल'सफिया बुङो जे मानसिनि जिउआ सोलेरा अराय समनि थाखाय थैनानै थाङा जिउआ थैया ओमफ्राय एन्थ्रपलजिकेल बेनिफिटआ बहा हमना लादो सानसे बेलासे माबा मोनसे जाहोनाव बर' जाथिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांजोबबायलायनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जेरै गोमोरलांदों सोनाबनि सोरबा स्कलारफ्रा मिथिहैदोंलायनो जे नर्थ इस्ट इण्डियाआव बर' होननाय मोनसे बिराद सिभिलाइज मस्ट पावारफुल जाथि दंमोननो बिसोर गावसिनि लेंगुवेज कालचार हारिमु सिभिलाइजेसन हिस्ट्रि किंडम्स किंस दंमोन नाथाय मानिबा जाहोनावसो गोमोरलांबायनो बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ संनानै फैबाय जेनेबा माखासे वेस्टार्न स्कलारफोर मानसियाथ' गोथाङै गैलाब्ला बर'फ्रा थैजोबलांबायब्ला दंना गैया बिनि फोरमान नागिरनो मा खालामगोन एन्थ्रपलजिस्टफ्रा आर्किअलजिस्टफ्रा बायदिसिना मेसिन लाबोनानै हाखर जावबाय गोथैसालिफ्राव जावबाय जावनानै जुदि बर'फ्रा मानसि गोथैखौ जुदि सावजोबबायब्ला आल्टिमेटलि बर'नि मेक्सिमाम हारा खंखरखौथ' बहाय मोननो हागौ सोरनिखौ जोंनि बर' बिदा फंबाय जायफोर ख्रिस्टान धोरोमाव कनभार्ट जानाय बिसोरनि गोथै सहनि हारा खंखर मोननो हागौ बांसिन मोननो हागौ मुस्लिम मानसिफोरनिखौ मानोना बिसोर फबो उनाव बै सोनाबनिफ्राय फैनाय स्कलारफोरनि जिथु अपिनियन बे उल्टासो जानानै थांसै माखासेल' बर'नि हारा खंखर मोनदों बांसिनानो मुस्लिम गुबुन जाथिनि दंनाया दंमोन बर'फ्रा एसेल' हरै जोंनो खोबमोन बांसिनमोन इन नाम्बार बेनि थाखायनो आंनि हाम्बुल आपिला बे जे मानसि गोथैखौ सावनानै गारनाङा फबनांगौसो जेब्ला आं बेफोर आर्गुमेन्टखौ होबाय उपेन्द्र ब्रह्मआ आंखौ होनबाय नों देरहाबायलै होनबाय आरोखि दे नोंनि गोसो मथन खालामनोसै बेनि थाखायनो बम्बेनिफ्राय लाबोनानै बिथांखौ दतमायाव जोङो फबनानै दोननायनि बेबस्थाखौ खालामदों गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों जेरै 1 थेसलनिकानि 4 बालामनि 10 सिरियाव जोंखौ रोखायै फोरमायदों मानोना फोरबोआ गावनि थैनायनि गाबज्रि हरनायजों गाहाय आरफानि रावजों आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन आरो ख्रिस्टनियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन बेजों जोंखौ मिथिहोदों अन्दागाफोर जायफ्रा फोरबोखौ मोननानै थैबाय ख्रिस्टखौ मोननानै थैबाय आरो बे फोरबोखौ मोननानै थैनायफ्रा सानसे जायफ्रा फबजानायफ्रा आरो बे सिखांफिनगोन बेनिखायनो बे सिखांफिननाय गेदेर बाथ्राखौ लानानै जोङो फोथायारि गासै थैना थांनाय आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो जों रुंसारि जानाय सुबुंफोरनि थाखाय जों फबनाय जायो मानोना फोरबोआ गावनो थैनायनि गाबज्रि हरनायजों जाय थैना थांनाय बिथांमोनखौबो गासैखौबो गाबज्रि हरगोन आरो गाहाय आरफानि रावजों जाय गाहाय आरफानो जादों जे माइकेल आरफानि रावजों आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन आरो ख्रिस्टनियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन जाय ख्रिस्टखौ मोननानै थैनाय बिसोरो बै गोथै हाखरनिफ्राय सिखांफिनगोन बेनिखायनो बे गेदेर बाथ्राखौ लानानैसो जोंनि फोथायारि ख्रिस्टान बिदा फंबायफ्रा बे फबनायखौ जोङो आवगायबोयो बे फबनाय हुदाखौ लानाय जायो बेजों लोगोसे आरोबाव गोथार बाइबेलाव जोंनो मा फोरमायबोदों आरोबाव जोङो आवगायलांबावनि अब्ला दिनै गोथार बाइबेलाव इजिकेल नाबिनि 37 बालामनि 4-6 सिरियाव जोंखौ थैनानै थांनाय एबा थैनानै थांनायनि उनावहाय जाय मोदोमफ्रा जामखुलांनायनि उनाव बेगेंफोर थागोन आरो बे बेगेंफ्राबो सिखांफिनगोन इसोरनि गेदेर समायना महिमाजों दिनै बेखौनो जोंनो इजिकेल नाबिया जोंनो फोरमायदों आं फोरमायनोसै आरो नोंथांमोननि बिजेना खोन्थानाय जागोन आरोबाव फोरबोआ होनबावबाय बे बेगेंफोरनो बेबायदि रायथिदो अ गोरान बेगेंफोर फोरबोनि बाथ्राखौ खोनासं फोरबो इसोरा बे बेगेंफोरखौ होनदों नाय आङो नोंसोरनाव जिउखौ सोगोन आरो नोंसोरनो थांखांहोगोन
आरो आङो नोंसोरनि सायाव सिरफोर सोमजिहोनानै सोलेर जाखांहोगोन आरो नोंसोरखौ बिगुरजों खोबगोन आरो नोंसोरनो जिउ सोनानै होगोन आरो नोंसोर थांखांगोन अब्ला नोंसोरो मिथिगोन फोरबोआ आंनिखा अन्दागाफोर नायदो फोरबोनि गेदेर समायनाय महिमाफोरखौ जों बिदिनो मिथिनो मोन्दों फोरबो इसोरा जाय गोरान बेगेंफोरखौबो बेबायदिनो सोमोनांथाव गावनि अननायखौ होनानै बेखौ थोनगोन जिउ सोगोन आरो बे समाव जेरै मानसिनि मोदोमाव बिगुर थायो बे गासै बिगुरफोरखौ बे जोख्लोबगोन आरो मानसिनि बे बेगेंफ्रा बै फबजानाय बेगेंफ्रा जाय हाराफ्रा जाय हाखर सिङाव थानायफ्रा बिसोरो मोदोम जाखांनानै बेगेंफोरनाव जिउ आरो बेबायदिनो खोमोन जानानै बै जिसुनि नैथि फैनाय समखौ बेजों जोंखौ मिथिहोदों माने इसोरनि गेदेर समायना बेनिखायनो जों गासै फोथायरि खृष्टानफ्रा जों बै सिखांफैनाय गेदेर बाथ्राखौ लानानै गोथार बाइबेला जोंखौ मिथिनायखाय जों बेखौ फबनाय जायो बे नों आरो आं सोरबा साननायजों बेयो सोरनिबा हुदा बायदि नङा गोथार शास्त्रनि गोथार बाइबेलनि बोसोना जोंखौ फबनो थिनदों आरो बै फैगोन नैथि फैनाय समखौ दिनै जोंजों आरो इसोरजों खाथि सोमोन्दो बेखौ लानानैसो जों फबनाय जायो आरोबाव जोंनि गोथार बाइबेला जेसेना बिनि निजिनो बालामनि 19 सिरियाव जोंनो रोखा रोखा फोरमायबावदों नोंनि गोथैफ्रा थांखांगोन नोंनि गोथैफोरनि सहफ्रा सिखांगोन ओइ हाद्रियाव थाखाफोर नोंसोरो सिरि मोननानै रंजा बाजा मेथाइ खनदो मानोना नोंनि निहिरा स्रांनि निहिर आरो हाया गोथैफोरखौ फैनानै होफिनगोन अन्दागाफोर दिनै बेसे समायनायजों आरोबाव जोङो जेसेना बिनि निजिद बालामनि 19 सिरियाव जोंखौ माबायदि फोरमायबावदों मानोना गोथैफ्रा थांखांगोन आंनि गोथैफोरखौ जाय गोथै महरै थानाय सहफ्राबो सिखांगोन बेनिखायनो जाय हाद्रिजों दाजानाय बे हाद्रि सिङाव बे हा सिङाव थानायफ्रा सिरि मोननानै रंजा बाजा मेथाइ खनगोन बे समाव गोबांथार इसोरनि गेदेर समायना महायनायखौ नुनो मोनगोन बेनिखायनो हाद्रिजों दाजानाय हाजों फबजानाय बै फबजानाय गोथैफ्रा गेदेर समायनाय रंजानायजों सिखांफिनोब्ला बिसोर इसोरखौ बाख्नायगोन बेखौनो लानानै जों दिनै जोंनि फोथायरि गासै खृष्टान बिदा फंबायफ्रा बे फबनाय हुदाखौ लानाय जायो बेनिखायनो नोंथांमोना मिथिनो एबा खोनानो मोनबाय बेनिखायनो जों बे हुदाखौ लानाय जायो आरो बेखौनो लानानै जानांगौ गुबुन गुबुन हुदायै जानांगौ गुबुनफ्रा फबनाय जायो नाथाय जों खृष्टान बिदा फंबायनि गुबै थांखिया बेनो दिनै नोंथांमोननिसिम बे बोसोनखौ खोन्थानो आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों